पार्टी दिनै CPM Congress BJP तेजिनै INPT teman-teman गोबां सिखोन पार्टी रok गसुर कक्सनि गथ' सालाय दङ बुइनो कुलो बुइनो निन्दा खालायगो फियाबा बास्तब प्रेक्टिकल बर कुनो जाति हादफोरबो सामोनख्लाया ताक बर साइमानो चिन्नाने बर साइमानो बो दल बो पार्टी बो नेता गुबै खालायगै सत्य खालायगै हादफोरनि बागै सामोन ताङै दं सेबा खाय दं मुभमेन्ट खाय दं ताक बर गाहामखौ साइमानो बरिबा आंखा गावतेने जों सिमना जानि बर रक रबहा क्राखे दंदे न कुबुयो दंदे गोथारो दंदे जों सालसाल सालसा जों बुया फियाव जागनाय जों सादा साथिनि जों नाहर मंकी प्रालेन जों माननाय जों सारा तिब्रान बर दक साइमानो ते सारा बारन बर जों साव जों जे नाहर मं नन दाबि आबो माननाय तांगै 1994 प्राय 28 বছর सिगां त्रिपुरा राज्योआव जों त्रिपुरा 2 बागै थांगा अनेक बर साराय तिनि हाना दाम बागनाबा जों तिनि हाना बागमानि याबले 1982 बुंपुया जों 7 शिड्यूल मानखा 84 हंगाय जों 6 शिड्यूल मानखा त्रिपुरा 2 बागै थांगा कायसा हंगाय त्रिपुरा सरने बागै खाथि जागा ते कायसा के ओपन जनरल जागा आगे जतन दंमोनो किन्तु फियाबा जोंनि शेड्यूल एरिया एडिसि एरिया हंखाय only for त्रिपुरानि बागै माराथन सियानखे रखा अरदि बरावरक त्रिपुरा बरावरक एडिसि दं हंखाय बुदुम माबा जाया बुदुम मारिया बरिबा दाखु बुखरक जों गाहामखौ बुथिनो नांनाय जों तिनि जनगणनो साना नांनाय जों जे नाय माने एडिसि एरिया नो और शेड्यूल एरिया नो जों सेपारेट स्टेट गदाल हास सामने आबो बलाय खेने जुग्ग जतन साइमानो जों तिनि एडिसि एरिया ताक फन जों बर शर्ट करा जों 80% तंखौ ताखौ बुखरो जागा दं तिनि 70% जागा और तिनि एडिसि एरिया तिनि जागा शर्ट करागो 70% तंगो सारा त्रिपुरा आयतन को बोसों 10,000 स्क्वायर माइल वो 10,000 बिसिंगो 60,000 गाचिने एडिसि एरिया only 40% बागै अब भारत सरकार खायरी जाक अब जों खायमानिया इंदिरा गांधी आमालो गो खागिरि खा ओ एडिसि एरिया हंगाय ओ त्रिपुरा सा बुगुं बारनाय बागै अब जों सावतेनि ओ त्रिपुरा सेन जागा न तो तेबो क्षमता बांग्रिसिदि पुण्य राज्य खायरिसिदि हाजार बोसोरनि बागै थिनांनि बागै जों त्रिपुरानि बागै जों पुण्य राज्य फुल फ्लेजेड स्टेट आबो जों सानो बरिबां दाखु बुखरक आं साइमन सिमना एलाकागो गोबां बर बेलाय आगोवै दङ बुरा गुदा सिमना आं अनेक जाग बुरि जाग बर बेलाय खासरां जाग ओ ताकलाय जों जेखे फानो जों दिनै दाब्रक चिन्ह बुथ रगै दिनै IPF दिनै तै फान रगै जों दिनै काउन्सिल जों सरकार गठन खायना बागै दिनै आशीर्वाद खायनाय अब आं बिश्वास दङ थांनाय बहाय जों बाचा माने जों बाय इलेक्शनाव मात्र 400-500 निबो जों चेनो ताकलाय जों गोबां बुथ मागै 5,000 बेसे जों पास खायनाय जों आसा दं ताकु बखरो बनि बागै नोरतावनादि सारा त्रिपुरा राज्यगो दिनै सिपायारक बेलाय आगक जाक दिनै कर्मचारी आगक जाक दिनै बुद्धिजीवी सिख्ला छात्र ताबक तुरक जतन आगक दं ताकु बखरो एक समय जों नुखा अन्य अरा दिनै त्रिपुरानि साननाय दं बेसेबां जों देबबर्मा जमातिया रियां जों ताबक जों नुखा हाजार दिनै चाखमार उफाय दं जों दल दालंग उफाय दङ मग फाय दङ इभेन मुस्लिम आं 5-6 दिन सिगां आं थाङो कैलाशहराव हाजार मुस्लिम जोंनि मिटिं फाय मानो फाय बरक इभेन मुस्लिम रक बाहायनो ताबक गाहामखौ बुथिगै दिनै IPF पार्टी बरक समर्थन खायदों फायगौ ओसोर आं थांगा दालंपारा
सिगाम रक बर' भाइनो गोबां दानलं रक बर' सावआव जों कुनु पार्टी नुगैयाखौ एकमत आइपिडि पार्टी दाब्रक पार्टी हानि कक सागो दफानि कक सागो हाहिनो इदि दालं दखायनो गोबां मा सिपिएम बिजेपिया गागै जोंनो समर्थन खालाय दंफायो बनिमा जों खबर मानादो गोख्रै बैला जों बुजिया हामखौ बुजियानो बागै आगै फाया ताबक जत्त दफानि बर' रक दालं रक चाखमा रक दिनै मग रक सिगाम रक एबा मुस्लिम एबा ते बांगाली रक बर' भाइन ताबक गाहामखौ बुजि फाय दङ बनिमा आं खागावो दिनै बेसे दोगलिया दिनै इलेक्सनाव थांनाय जों काउन्सिलाव जों क्षमता फायखांखाय जों काउन्सिलाव बिल पास लायनाय बिल पास लायजों लगरो जों दिल्ली पाथाव रहनाय दिल्ली पाथाव रहैजों जों नाहरमों ओ एडिसि एरियानो जों कताल हास्ते खायनो बागै जों ताइबो जों फानदागनाय अब आसाना रगैनो आं हायनो हाय जत्तनो आंनि पाइपलाय हामबाय आंनि खुलुमनाया फारै आं बेसे कक सालाम तेखे पुराम दङ हान जत्तनो हायनो हाय आंनि पाइपलाय हामबाय रहगै आंनि कक मताक्सनाय जत्तनो हामबाय खुलुमबायखा